गुवाहाटी नोगोरमानि हाथिगाव पुलिस थानानि मोनसे इजिपिडि हानजाया बाइक सिखाव हमनो हायो। मोनसे बाइक गोमानाय केसनि सायाव संदाननायनि गेजेरजों 29 बोसोर बैसोनि महमुदुल हुसैन, 27 बोसोर बैसोनि रुहुल आमीन आरो 32 बोसोर बैसोनि फुलजान आली मुंनि साथाम सिखावखौ गवालपारानिफ्राय हमनो हायो होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोदों। हमनो मोननाय साथाम सिखावखौ सेबनायनि उनाव सिखाव हानजानि फिन साथाम सोद्रोमाखौ मेघालयनिफ्राय हमनो हायो। मेघालयनिफ्राय हमनो मोननाय साथाम सिखावनि मुङा फारियै 24 बोसोर बैसोनि बिजय सांमा, 26 बोसोर बैसोनि टेंस्रां सांमा आरो 24 बोसोर बैसोनि शहीदुल इस्लाम होनना मिथिहोदों। सिखावनि हानजाया आसामनि दाब दाब जायगानिफ्राय गोबां बाइक खावनानै मेघालय जाना बांलादेशआव फानहरोमोन होनना पुलिसनि सुलुङा फोरमायबावदों। बे समाव हमनो मोननाय साद' सिखावफोरखौ पुलिसआ जिम्मायाव लानानै बांसिनै मिथिनो थाखाय सेबनाय जादों होनना मिथिहोदों।